जों खौसेथि बर' सुबुं आफाद जायखौ गुसुङै UBP होनना बुङो जों जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै थामथि बर' गोजोन गोरोबथा एबा BTR सुक्तिनि जिबिलाक दफाफोर दं बेफोरखौ जों जाफुंजोबनायखौ जों हास्थायो आरो बेखौ हास्थायनानै आरो मोन 22टा दाबि मोनसे लानानै जों आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर अनुज पेगु जिहेतु बिथाङा ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरो डिपार्टमेन्टेल मिनिस्टार बिथांजों गोबां खेब जों रायलायनाय जाबाय आरो आसामनि गिबि मन्त्रिजों 19 फेब्रुवारि आरो 16 मार्चआव जों सावरायनानै माखासे बाथ्राखौ जों रोखा जानो हाबाय जे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जिहेतु दाना होबाय नाथाय बे जाफुङैयाव जोंनि डिमान्ड बादियै दासिमहालागै 958 गं गामिखौ सोसनबाय आरो 166 गं गामि जों सोसननो होबावदोंमोन बे इलेक्शननि सिगाङाव ओंखारस्लाबदिया आरो आद्रा थानाय जिबिलाक गामिफोर दङ गुबुन गुबुन जिल्लायाव गासैखौबो सोनो थाखाय जों आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायनायाव बिथाङा मावजोबनो होनायनि जोंनो राय होदों आरो बेजों लोगोसे 6.3 जितु क्लज दङ सोलोंथाइनि आयदायाव बे सोलोंथाइनि आयदाखौ फोजोबनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनुज पेगु बिथाङा जोंनि जि जेंना बर' मिडियामनि जेंना बायजोनि BTCनि बायजोनि बेखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो जितु बिबान होदों आरो बे आवगायगासिनो दं स्कुलनि लिस्टफोरखौ अलरेडि माखासेखौ साबमिट होबाय गंसे गंनै थालांबावदों बेखौबो मावफुंनो हायनायनि बिथांमोना रादाय होदों आरो रायलायनायनि गेजेरजों माखासे डिमान्डफोरखौ जोंनो मावफुंना होनायनि गेजेरजों जों एसे आश्वस्त जादों आश्वस्त जानायनि गेजेरजों जोङो एबार फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां 2026 मायथाइनि जि आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव थोंजोङै BJP आरो बेजों थाफादेरनाय जिबिलाक दोलोफोर दङ बेखौ थोंजोङै मदद होनो होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय थांखि लानाय जादों आरो बिनि बादैबो गोबां डिमान्डफोरखौ जों होदों गासै 22 जिहेतु BTCनि बायजोआव जोंहा गोबां डिमान्ड दं जे थामथि बर' गोजोन गोरोबथा एबा BTR सुक्तिनि मथै 5.1 BKWCखौ दानाय बे दाबाय आरो बेजों लोगोसे जिहेतु बे BKWC एरियायाव दिनै जों साननानै मोन्दों जोंनि जिल्ला आफादफोरा साननानै हरदों जोंनो जे 5,88,158 सा बर' भटार्स दं BTCनि बायजोआव आरो गं 32 बियाबाव 5,000निफ्राय 63,000सिम भटार्स दं जेरावनाखि गोबां समस्तिफोरावनो बर'फ्रा डिसाइडिं फेक्टर आरो फारियै सानना नायबा 1,000, 3,000, 4,000 बिदि थानाय भटार्स थानाय बर'फ्रा बुंनो थाङोबा गासै 69टा समस्तियाव बर' भटार्स दं BTCनि बायजोआव गतिके बेखिनिखौ जोङो BTCनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि लुबैनाय बादियै गासैबो माहारि आफादफोरखौ ज' खालामनानै बे भटखौ गथा खालामनानै NDA BJP एबा बिनि थाफादेरनाय दोलोफोरनो होनानै बेखौ देरहाहोनायनि खामानिखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा एबार मावगोन आरो बिनि बादैबो जाफुंनाय खामानिखौ जों बुंनांगोन सुक्तिनि मथै थामथि बर' गोजोन गोरोबथानि सुक्तिनि मथै 5.3 जितु फरेस्ट राइट एक्ट 2006 बे गोबां जिल्लाफ्राव इमप्लिमेन्टेसन जाबाय आरो माखासे जिल्लायाव बे दंबावो आरो बेखौ मावफुंनो थाखाय जों गिबि मन्थ्रिखौ जों लोगोसे सोरखारखौ जों नारसिनबोदों आरो बेखौ मावजोबनायनि जोंनो बाथ्रा होदों आरो कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय जिबिलाक बर'फोरनि जेंना दङ जितु मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय सुक्तियाव जायगा मोनब्लाबो दिनैसिम हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोनैनि जाहोनाव बे जिल्ला मोननैयाव रायजो जानाय बर'फोरा साख्रि बाख्रियानो होन बा फरायनाय बेलायाव होन गोबां जेंनानि मोगा मोगि जानांदों बेखौ सुस्रांनायनि थाखाय गिबि मन्थ्रिया खोब नाजादों आरो गोबां खेब जितु मोखां आफाद बर'फोरनि दुलाराय बर' फरायसा आफाद जों खौसेथि बर' सुबुं आफाद बर' समाजखौ लाफानानै गोबां आफादफोर दं कार्बि आंलंआव बे गासैबो माहारियारि आफादफोरजों गोबां खेब आसामनि चिफ मिनिस्टार रायलायनायनि गेजेरजों दाख्लै जोबथा जिहेतु कार्बि आंलंनि अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ तुलिराम रंहां बिथांखौ लानानै बर' अर्गानाइजेसनफोरजों रायलायनानै बेखौ थाबैनो सुस्रांनायनि जितु बाथ्रा होदों जों बेयाव गोजोननाय मोन्दों
आरो बेजों लोगोसे जिहेतु जोङो 7.1नि बाथ्राखौ बुङो 7.1निखौ जों बुंबाय थादों जों नारसिनबाय थादों सोरखारखौ दा बिटिसिनि बायजोआव थानाय जिबिलाक ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोर दङ बे बेल्ट आरो ब्लकनि बायजोआव रायजो जानाय जिबिलाक बर' गामिफोर बा ट्राइबेल गामिफोर दं बेखौ रैखाथि होनायनि बाथ्राखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा गले गले भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों बुंबोबाय थादों मोनफ्रोमबो जइन्ट मनिटरिं कमिटि जायो जोंहा दिल्ली दिसपुर आरो एबसु आरो इउपिअ बे मेलफ्राव जों रायखांबोबाय थादों दा बेखौ सोरखारा मोनसे आयेन बानायनायनि मोनसे थांखि लादों जे बिटिसिनि बायजोनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि बायजोआव रायजो जानाय जिबिलाक ट्राइबेल गामिफोर दङ बेखौ दरनै दरथाम गामिजों सरजाबनानै मोनसे माइक्र' लेभेलाव मोनसे बेल्ट आरो बबेबा जुदि आलादायै दरसेल' गामि दंबा बेखौ ब्लक खालामनानै बिनि हा हुनि मोन्थायफोरखौ ट्राइबेलनि आखायाव जाहाथे थायो बेखौ रैखाथि होनायनि थाखाय आसाम सोरखारा खामानि मावनो नागिरनायखौ जों बरायदों आरो 7.2 मथेबा आसामनि जिबिलाक खास हाफोर दङ सरनिया जायखौ बुङो ग्रेजिंफोर दङ आरो जिबिलाक वाटार बडिस दं बेखौ रैखाथि होनाय गुबुन हारिनिफ्राय बेखौ रैखाथि होनायनि जिथु खामानि मावदों दा जों बेखौ बरायदों आरो 10.1आव जिथु पेकेजनि खोथा उल्लेख दंमोन जिथु बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर बा थामथि बर' गोजोन गोरोबथा बे गोरोबथायाव जिथु 15 कौटि बिटिआरआ मोनबाय किन्तु सुक्तिखौ जों जयै खालामबाबो जिथु बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय बे फैसाखौ जों थाइसेबो मोनदिया बेखौ लानानै जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिजों जों रायलायदों बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि दानि जों बिथांखौ जों खावलायदों खावलायनायनि गेजेरजों बिथांमोना बेखौ माखासे रां जोंनो हरनायनि बाथ्रा बुंनायाव जों बिथांमोननिसिम मानगोनां हाग्रामा महिलारि आरो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जों गोजोननाय बावदों बेखौ जों मोनगोन होननानै आसा खालामदों दा बेफोरबादि गासैबो समस्याफोरखौ सुस्रांनायनि जिथु रादाय होदों बिजेपि दोलो आरो बिनि थाफादेरनाय दोलोफ्रा दा बेखौ लानानै जोङो फैगौ बिसायख'थियाव बिजेपि आरो बेजों थाफादेरनाय गासैबो राजखान्थि दोलोफोरनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय जों बाथ्रा होदों मोनसे थांखि लादों आरो जिबिलाक जाय बिजाथिफ्रा बिजेपि आरो बिनि थाफादेरनाय दोलोनि टिकेट मोननो हाबाय एनडिएनि टिकेट मोननो हाबाय गासैबो बिजाथिफोरनिसिम जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरदों।